Halo, hai Lene. गोथार सारादु आरो बे गोथार सारादुजों लोब्बा लाखिनानै बिथांनि गोसोखांथियाव गोसोखां खाम्फा बेखेवनाय हाबाफारि आरो बे हाबाफारियावनो बाहागो लानो हानाय भेरगाव दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि गायसनगिरि आफादगिरि सार करुणाकान्त गायसनगिरि नेहाथारि सार करुणाकान्त स्वर्गियारि बिथां हाबाफारियावनो बाहागो लानो हादों बिटिसिनि बारग' डिपुटि स्पिकार सार नेरसोन बर' बिथां हाबाफारियावनो बाहागो लानो हादों बेरगामि गुदि बर' थुनलाइ आफादनि मोनसे समनि बारग' आफादगिरि सार नबीन ब्रह्म बिथां हाबाफारियावनो बाहागो लानो हादों उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे समनि बारग' बुंथिगिरि उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिनो बारग' लोगो आफादगिरि आदा पावाराम बर' बिथां लोगोसे हाबाफारियावनो बाहागो लाबावनो हादों बिमाखासे दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि सन्जय बर'जों लोगोसे नेहाथारि सन्जय बर'जों लोगोसे बिथांमोननि मावथि लोगो लोगोसे भेरगाव दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि दैथुन बर'जों लोगोसे मावथि लोगो बिथांमोन भेरगाव बियाब बाथौ गौथुमनि गाहाय नेहाथारि अरबिन्द बर' बिथांजों लोगोसे भेरगाव दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनिनो बारग' आफादगिरि आदा कुलाराम दैमारि बिथां लोगोसे नैबे न'खरनिनो रुंसारि खगेन्द्र बर'नि ओनसोलि बिसि आदै सनेश्वरी बर' बिथां रुंसारि खगेन्द्र बर'निनो असे फिसाजो जुरि बर' बिथां रुंसारि खगेन्द्र बर'निनो फिसाज्ला गोरबो खुंगुर बर' बिथां आरो लोगोसे न'खरनि बाय बाहागि बिथांमोन गिबि गिबियावनो जोङो रुंसारि खगेन्द्र बर'नि जि गोसोखां खाम्फा बे गोसोखां खाम्फायाव आलारि बाथि फोजोंग्रोनो थाखाय गिबियावनो रुंसारि खगेन्द्र बर'नि असे बिसि आदै सनेश्वरी बर' बिथांखौ आलारि बाथि फोजोंग्रोनो थाखाय खावलायनाय जाबाय। बिथांखौ गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय खावलायबाय।
बिबुंथि लाखिगोन आं नोंथांमोननि सेराव बिथांखौ गिबियावनो सिनायथि होनो नागिरदों। बिथाङानो जाहैबाय भेरगाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि गायसनगिरि गाहाय नेहाथारि सार करुणाकान्त स्वर्गियारि। बिथांखौ गिबियावनो गावनि सिनायथिखौ लानो खावलायबाय आरो लोगोसे बिथांखौ गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय गुरै खावलायबाय। साबायखर थाबाय सार बिथां लोगो लोगोनो रुंसारि खगेन्द्र बर'नि जिउ जारिमिन बा जिउ खौरां बिनि सोमोन्दै आं बिबुंथि लाखिनो थाखाय सार बिथांखौ खावलायबाय। बर'नि हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै मोनसे समाव भलन्टियार फर्सआव बिथां खगेन्द्र बर'जों थानानै खामानि मावफानो मोननाय पानिन्द्र बर' आरो लोगोसे आइजो आफादनि जानानै खगेनजोंनो गाइड मोननानै खामानि मावफानाय गदमि बर' लोगोसे गुबुन गुबुन आफादनि जेरै साहित्य सभानिफ्राय फैदों आरो लोगोसे बिथांमोनखौबो आङो बरायबाय। बाथौ आफादनिफ्राय फैदों बिथांमोनखौबो आंनिफ्राय गोसो गोरबोनि खुलुमनायखौ जासिबाय। न'खरनि बाय बाहागि बिथांमोननोबो आंनि खुलुमनाय जासिबाय। दा गुसुङैब्लाबो खगेन्द्र बर'नि सोमोन्दै आं जोनोमनिफ्राय बुंनो थाङा, आं मा समनिफ्राय खगेन्द्र बर'खौ लोगो मोनदोंमोन आं बेखिनिखौल' बुंनो नागिरदों। बे समा जागोन 1985 आं खगेन्द्र बर'खौ फार्स्ट लोगो मोननाया। जेब्ला आङो पिअ परिखाखौ माने हायार सेकेन्डारि परिखाखौ होखांनानै नुबाय जे भेरगाव मोनसे आबसुनि इउनिटनि गोनांथि दं, आनसलिक कमिटिनि गोनांथि दङ। बै समाव नोंथांमोन रायजोफोर भेरगावआ ओरैबायदिमोन माने कुनु संगठननि माने बेयाव माबा गैयामोन, प्रभाब गैयामोन, अर्गेनाइज गैया। अथच बेयाव बर' मिडियामा गायसनबाय, जोंनो फार्स्ट बेट्समोन। दा बे हिसाबै खाथि खाला अनेक बर' गामि दङ, खिन्थु गुबुन गुबुन जायगायाव डिमाकुसियाव दङ, खाग्राबारियाव दङ, खैराबारियाव दङ, जोंनि भेरगावआव प्रपार भेरगावआव मोनसे आबसुनि इउनिट गैया बा कमिटि गैया। दा बेखौ आङो
नोजोर होनानै भेरगाव आनसलिक कमिटि मोनसे आबसु दानांगौ बेनि गोनांथिखौ आं अनुभब खालामनानै 1984 आव बेखौ सिं सिं अर्गानाइज खालामग्रोबाय। अर्गानाइज खालामनानै 1985 आव आं आबसुखौ दाबाय आरो कमिटि। दा बेयाव टटलापारानि नैबे जोंनि 2 नं टटलापारानि देवेन्द्र बर' बिथांखौ आफादगिरि आरो आंखौ नेहाथारि होबाय। होनायनि उनावनो गोबां मेम्बारफोर नांगौ आबसुनि खामानि मावनो। दा बेवहाय जोंहा भेरगाव बर' मिडियाम बेनो मोनसे बेसमोन। बेयावनो बर' गथ'फोर प्रडाक्सन जायो। दा बेखौनो बेस खालामनानै माने बेनिफ्रायनो बर' गथ'फोरखौ बोखांनो आं नाजाबाय। आरो बै समावनो आं खगेन्द्र बर'खौ बे भेरगाव हाइ स्कुलाव लोगो मोनजेनदोंमोन आरो बिथाङा सम सम मिउजिक गिटार दामनाय नुदोंमोन आं, माब्लाबा ताब्लिस दामनाय नुदोंमोन। आरो मोनसे समाव आं बिथांखौ सोंदोंमोनबो, नों मा गामिनि मानसि, नों मा गामिनि? आं टटलापारानि आदा। बे मोनसे सोदोबा आंनियाव दाबो गोसोआव दङ आरो आं बेखौ सोंदोंमोन, नों बबेनिलै फंबाय? बिथाङा बुंबाय, आं टटलापारानिलै आदा। अ, मा क्लासाव फरायो नोङो? आं क्लास 9 आव। देट मिन्स आं क्लास 9 आव बिथाङा क्लास 9 आव फरायनाय समावनो आं बिथांखौ प्रथम लोगो मोनजेनदोंमोन। दा बिनिफ्राय उनाव बिदिनो आं सेक्रेटारि जाबाय, देबेना प्रेसिडेन्ट जानायनि उनाव जोंनि सिरि माने माबा खालामबाय आरो सेलेक्ट खालामबाय, बेखौनो होनोसै। ओमफ्राय सानसे मिटिं लिंबाय, लिंनानै बिथांखौ जबरदस्त मिटिङाव लिंहरबाय आरो जे नोंथांखौ मिटिङाव लिंहरदों फै। आंबो बुंबाय नोंखौ मिटिङाव माने फैथारनो खावलायबाय। फैबायबो बियो माने मुसुर थांदों आरो बै समाव माने बै बर' मिडियाम माबायाव जादों मिटिङा। दोनबाय, दोननानै लिंहरबाय फैलाय जाबाय। जोंहाथ' सेक्रेटारि रायजोफोरनि सिगाङाव आं बाथ्रा बुंदों, जेबोखौनो रोङा, आं हानाय नङा। नङा, नों हागोन, आं फोरोंगोन ना। इसोरनि खाथियाव आर'ज गाबबाय, बिथांनि जिउमाया सोरगोआव जाहाथे आलो गोजोनै जायगा मोनो, आं बेखौनो खावलायनानै आंनि गुसुं बिबुंथिखौ आं बेयाव फोजोबनो नागिरबाय। दा नै जोबनाय समाव जोंहा गावजों लोगोसे खामानि मावबोनाय समाव रुंसारि खगेन्द्र बर'आ नैबे समाव रुंसारि खगेन्द्र बर'नि गोसोखां खाम्फायाव आङो बिबार बावनो थाखाय खावलायनो सानदों। गिबियावनो रुंसारि खगेन्द्र बर'नि असे फिसाजो जुरि बर' बिथांखौ बावनो थाखाय खावलायबाय। रुंसारि खगेन्द्र बर'निनो असे फिसाज्ला गोरबोसुंगुर बर' बिथांखौबो बिथांनि गोसोखां खाम्फायाव बिबार बावनो थाखाय खावलायदों। साबायखर थाबाय बिथांमोननिसिम बे समाव बर'नि गोसो खाम्फायाव बिबार बावनो थाखाय खावलायनो सानदों। बावैसो सिगां रुंसारि खगेन्द्र बर'नि जि जारिमिननि सोमोन्दै बिबुंथि होलांनाय भेरगाव दुलाराय बर' फरायसाफोरनि गायसनगिरि गाहाय नेहाथारि डक्टर जेन खावलायबाय। लोगोसे हाबाफारियाव बाहागो लानो हानाय बा बिटिसिनि बर' बिथांखौबो रुंसारि खगेन्द्र बर'नि खाम्फायाव खावलाय लोगो बुंथिगिरि अर्थात डिप्युटि स्पिकार सार नेथुन बर'खौबो रुंसारि
रुंसारि खगेन्द्र बर'नि गोसोखां खाम्फायाव बिबार बावनाय खावलायबाय। हाबाफारियावनो बाहागो लानो हानाय देरगावनि गुदि बर' थुनलाइ आफादनि मोनसे समनि आफादगिरि लोगोसे बारग' फोरोंगिरि नबिन ब्रह्म बिथांखौबो गोसोखां खाम्फा बिबार बावनाय बारग' बुंथिगिरि आदामोन महन बर' बिथांखौबो गोसोखां खाम्फायाव बिबार बावनाय खावलायबाय। बाहागो लानो हानाय एक्स-PLD वेलफेयार ससाइटिनि आफादगिरि बिथां सनेस्वर बर' बिथांखौबो बसुमतारी बिथांखौबो गोसोखां खाम्फायाव बिबार बावनो खावलायबाय। गोसोखां खाम्फायाव बिबार बावनो खावलायदों। भेरगाव दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग' आफाद बेयावनो बाहागो लानो हानाय डिमाकुसि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि हाबाफारियाव बाहागो लानो हानाय भेरगाव दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि दैथुन बर' बिथांखौबो बिबार बावनाय खावलायदों। गोसोखां खाम्फायाव बिबार बावनो खावलायदों। गोसोखां खाम्फायाव बाहागो लाफैनो हानाय न'खरनि बाय बाहागि आरो लोगोसे गामि सामलाय आफादनि दैदेनगिरि लोगोसे गासै रायजो राजा नोंथांमोनखौ साफा साफायै थांनानै बिबार बावनो थाखाय खावलायहरदों। बिथांखौ आंनि थाखाय खावलायबाय। बिटिआरनि EM दाबाय सर बिथांनिसिम रुंसारि खगेन्द्र बर'नि सुंद' जिउ खौरां बिजाब बेखौ बेखेवना होनायनि थाखाय बे समाव आङो खोब सुंथाबै नैबे हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै बिबुंथि लाखिनो थाखाय आङो बिटिआरनि EM दाबाय सर बिथांखौ खावलायबाय। गिबियावनो रुंसारि खगेन्द्र बर' बिथांनि जिउमाया जाहाथे सोरगोआव आलो गोजोन थाहैनो हायो आरो जोङो बयखौबो जाहाथे समाजनि हारिनि खामानि मावनायाव अरायसम बोर साबस्रिहरो आं बेखौनो मिजिंथिग्रोबो। दिनै बे मोनसे दुखुनि समाव जोंनि बे ओनसोलनि एबा गोदो दरं जिल्ला बे ओनसोलनि बर'नि सासे आगोमा फिसा जाय बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेननायाव आलादा न'खर सोरजिनायनि जि सोमावसारनाय बे सोमावसारनायाव गोख्रोङै बाहागो लादों जों बेखौ बयबो मोनथिगौ आरो बिथाङा थांनाय 21 जानुवारि 2023 खालि हरखाबै नङा गोबाव सम बिथाङा बेरामजों जुजिनानै बिथाङा जेनदों एबा जोंनि गेजेरनिफ्राय रुंसारि जालांबाय आरो रुंसारि न'खरनि अनजालि बिसि आरो आंगोनि फिसा सानै फिसाज्ला आरो फिसाजो आं बिथांमोननिसिम आंनि दुखु मोननायजों लोगोसे खावलायनाय थागोन जे मानसिनि थाखाय समाव जायखि जियानो जाया मानो हिसाबै जोङो थांना थानाय खामानिखौ मावनांगौ बे हाबाफारियावनो बाहागो लानाय जोंनि
सिबियारि दुलाराय बर' फरायसा आफादनि सहयोगिरि भेरगाव आरो डिमाकुसिनि दैदेनगिरि नोंथांमोन खम समनि गेजेराव माखासे खामानिखौ मावफुंदों बिथांनि जि गोसोखां खाम्फा बेखौबो खम समनि गेजेरावनो नुदों आरो बिथांनि थाखाय बिथाङा मावनानै गालांनाय एबा बिथांखौ जायफ्रा मोनथिगौ बेखौ लिरनाय महर होनो थाखाय बिथांनि सुंद' जिउ खौरां बिजाब बेखौबो खम समनि गेजेराव बिथांमोना दिहुनदों नाथाय माखासे बेयाव थालांदों आरो जिउ खौरांखौ आबुं खालामनोब्ला बिथांखौ लोगो मोननाय बिथांजों माखासे खामानि मावफाग्रा बिथांमोननिफ्राय लिरनाय लायोब्ला आबुं जायो आं मिजिंथिदों इयुनाव बिथांनि जि जिउ खौरां बेखौ मोजाङैनो लिरगोन न'खरनि सिनायथिजों लोगोसे ओनसोलनि सिनायथि आरो माखासे बिथांजों समरा समरि खामानि मावग्रा दैदेनगिरि बिथांमोननिफ्रायबो लायो आंबो बिथांखौ दुलाराय बर' फरायसा आफादनि खामानि मावनाय समाव लोगो मोनदों बिथांनि जि साननाय बिथांनि जि खामानि मावनाय बियो जोबोद गोथार आरो गोथौमोन आरो बिथाङा माब्लाबाबो कमप्रमाइज जानायखौ आं नुवाखै बिथाङा गावनि स्टेन्डजों खामानि मावलाङो आरो बिथांमोननि दैदेननायनि थाखायनो बिथांमोननि मावनायनि थाखायनो दिनै BTC BTR आरो गाबोन माबा मोनसे जायोब्ला बा बड'लेण्ड जायोब्ला बिथांमोननि मावनानै गालांनाय बिथांमोननि दिन्थिना गालांनायनि थाखायनो जों दिनै बे मोनसे लामाजोंनो जों हान्थिलांदों दिनैनि दैदेनगिरि गाबोननि दैदेनगिरि बिथांमोना जा लामाखौ दिन्थिलांदों बे लामाजोंनो हान्थिबाय थादों गुबुन गुबुन समाव गुबुन गुबुन थासारि फैनो हागौ नाथाय गासैखौबो थासारि गासैबो परिबेसखौ जोङो दोनथ'नानै जोंनि आगुनि जि दैदेनगिरि बिथांमोननि आइडिय'लजिखौ जोङो उनसङोब्ला निस्सय जोंनि थांखिसिम जों सहैनो हागोन गोलाव बुङालासिनो जोंनि गेजेराव जाहाथे हारिनि खामानि मावग्रा सुबुंखौ सिबिनाय हारिनि खामानि मावग्रा सुबुंखौ मान होनाय बे जाहाथे खम जानाङा नङाब्ला जोंनियाव बिदिन्थि मोनसे जानानै थागोन गोलाव बोसोर हारिनि खामानि मावनानै बिथाङा बे मेथाइनि सोमोन्दै सुंद'यै बुंगोन बेखायनो बिथांखौ सुजुनो लानाय मेथाइनि सोमोन्दै एसे बुंनो थाखाय खावलायो गोथार रुंसारि खगेन्द्र बर' बिथांनि मुङै दिनै गोथार आयदा सान दं बे आयदा साननि मुङैनो लोगोसे बिथांनि गोसोखां रुंसारि खाम्फा बे रुंसारि खाम्फाखौ बेखेवनाय हाबाफारि बे हाबाफारियावहायनो दिनैनि बे रुंसारि खाम्फाखौ बेखेवनाय अनजालि बिसि बा जोंनि बाजै बिथांजों लोगोसे न'खरनि गासैबो बाहाय बाहागि आरो बे हाबाफारियावहायनो बेखौ मेहेर गोनांसिन खालामनो थाखाय बिबुंथि लाखिनो मन्थ्रिगिरि सिबिजाथाव गुणाकान्त स्वरगियारि बिथां आरो बे हाबाफारियावहायनो बिथाङा गोसोखांनानै मेथाइ दोंसे बानायफायोब्ला बा सोरजिफायोब्ला निस्सय मेहेर गोनांसिन जागोन खोमा साननानै बिथाङा बे माबाखौ सान्थिखौ गोसोखांदों दा गोसोखांनायनि गेजेरजोंनो महर होदों जोंनि अनजाथाव अनजालु फंबाय बिद्यासा बर' बिथाङा गाव मा साननानै माबोरै साननानै खालामदों बे बिथांनि सिनायना बिथांनि बाथ्रा जाहाव बिथाङा बिराद गावनो देंखो सुजुदों गावनो गारांबो होदों गावनो माने मिउजिकबो बानायदों खिन्थु स्टुडिअ'आ आंनि स्टुडिअ' माने बानायदों आरो बिथांजों लोगोसेयैनो लोगो गारां हिसाबै मदद होफादों सिबिजाथाव जोंनि रुंसारि खगेन्द्र बर'नि असे फिसाजो आरो बाय बाहागि फरायना जुरि बर' आरो लोगोसे फरायना इटाबुरि बर' बिथांमोना बेवहाय लोगो गारां हिसाबै होदों आरो बे माने मेथाइखौ थांखिनानैनो जिहेतु जों नुबाय बानायनानै सावथुन मुलुगाव खामानि मावनाय दाख्लै बे खाफाल गोनां होनना बुंजागोन आंनि न'खराव फैनाय समाव बे मेथाइखौ खोनानानै बे मेथाइखौ भिडिअ' बानायगोन फिल्माव होगोन जाहैबाय दा बेयो जोंनि थाखाय मोजां बाथ्रा जाबाय आं खावलायनो सानदों जे जोंहा फिसा फिसा किसुमान बुस्थुआ थालांबावो मावनायनि गेजेरजों दा नैबावबो जोङो नैबे खगेन्द्र बर'नि जा माने दुखु मोननाय मोनसे गोसोखांथि बे मेथाइनि गेजेरजोंनो सारा बर' माहारिनि गेजेरजों निस्सय फेलेंथि जागोन माने खोनासंनो हागोन आरो मिथिनो हागोन आं बेखौ फोथायनो सानदों खोनासंहोजागोन बा खोनासंगोन
दिनै बे आर'ज जोबखांनायनि उनाव दिनै बे मेथाइखौ जोङो सानसे खोनासंगोन आरो बेखौनो जों सम खोनासंगोन आरो दिनैनिफ्रायनो फेसबुक बा वाट्सएप बा जिखुनु ससियेल मिडियायावहाय हगारनाय जागोन आरो हगारनाय मुलुगाव बेखौहाय खोनागोन एसेनोसै साबायखर थाबाय बिथांनि बारग' लोगो बेखौ जाफैबाय होनदों बेनोथ' इमान गोजाननिफ्राय फैबाय थाबाय दै नङाबा जालाय Baina da sini menang. Ada lagi.